अखा बोथोर नै लोगोफोर जोंनिथिंजाय बेलेगथिंजाय हादोंना हायाखैथाय अखाया जोंनिथिंजाय दा मानि सानफ्रोमबो फुङाव हागासिनो जोंहानाथ' माबाया नै सेस्लाया अखा हाबाथाय गादामालि जाखायो आरोना दा गादामालि जाबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जेरै सोनाबायनाव न' मानो बोलाबदो नोंलाय मिनि मिनिबाय दा ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जोंहानाव आलासि फैनो नागिरदों गामिनि बिहाव बिखुनजो ओंखाम जानो नागिरदों आरो जोंहा दाखालि बैसागोआवनो जाहोनो होननानै सानदोंमोन गैया टाइमफोरानो मिलायासै नै बैसागो बोथोरानो जोबलायलायलांबाय ओमफ्राय दिनैसो जाहोनो नागिरबाय आरो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै दिनैनि दिनावहाय मा मा जायो मा जाया मा ओंख्रि सङो एसे मेम'रि दोनथ'थ' भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय न' जेरै सना न' जोंहाथ' न'आव रावबो गैखाया जेरै सना आं ओमफ्राय जेरै सना लाहानि बाबा जों साथामल'सो न' आबै आबौआबो गैया गामियावहाय दिनै फुजा दं नालाय फुजायाव थांदों ओमफ्राय सोरबा हिमानसि लाहाखौ सोंहरबाय थायो आरो मुथु बबे नाखौ माहाय बेलथायना होलाय हिमानसि लाहालाय बहा थांखो भिडिअआवबो नुथारला माथो जुदा जाबाय नामा आरिबाय नामा बेफोरबायदि सोंहरनाय नुयो भिडिअआवहाय नाथायबा इसा जुदा जायाखै दङ जयैनो जोङो ओमफ्राय दा हिमानसि बिमाया प्रेगनेन्ट नालाय न'निफ्रायबो थांलाय फैलाय खस्थ' जायो नालाय हिमानसिखौ स्कुलाव दोनलांनो ओमफ्राय गारिबोथ' गाखोबाय थानो हायाना बिदि देहायावहाय सानफ्रोमबो ओमफ्राय दा रुपायावहाय स्कुल खाथियाव एसा भारा थाहैथ'बाय आरो साननैसोनि थाखाय बिनिखायनो बिसोरखौ दा भिडिअफोरावहाय नायनो लुगैबाबो नुथ'नाय नंला सोरबालाय रिप्लाय हरदोंमोन हिमानसि बिमाया प्रेगनेन्ट नामा होननायाव प्रेगनेन्टखौ खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय सोरखौबाबो बुंहरनाय नुदोंमोन आं आयु दानो मानो आरो गथ' खांबावनोसै दानो बिदि होननाय नुदोंमोन आरो दानि जुगावहाय थाखानाय लायाबाबो जारला जायो नालाय बिदि होननानैनो हिमानसि बिमाया थाखानाय लाबाय ओमफ्राय आरो जोंबो लाखादो ओरैदो होननानै बुंबाय ओमफ्राय मालाय लाबाय आरोना जेरै सनाया जोनोम जागोदानावहाय बियो 1.5 माससो जाबायमोनदां प्रेगनेन्टआ ओमफ्राय दायोथ' नै 9 मान्थ रानिं जागासिनो मोननायनि लामायावनो फैबाय आरोना ओमफ्रायो सोरबा साफा सानै सोंहरबाय थानायखाय आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसे खोन्थाना हरनाय जाबाय आरो मोनथिनो लुगैदि न' लोगोफोर बिनिखायनो खोन्थानांगौ जायो सोनाबायनाव आखाजों बाजार दे आं मा गोथाव जुल संसै आबै आबौआ दा मा जानो फैगोन ना जोंना होलाय दे ओरै होलाय बिनिया थांनो बासि दे इलाय बेयाव बाबा दे संगासिनो मोनथ'वाखै नै बासोनबो सुनो दङ आयु फ्रि बासोन ओंखारथारोहाय नै अयनायसो नांनायनि नाङिनि जेव बासोन नाथाया जाबाय नै आंना मोदोमखौ फ्राय खालामखांजोब्बाय ओमफ्राय दायो खर' दङ आरो खर'खौ फ्राय खालामगासिनो नै साराय गोसोमावहाय साराया गोसोम बेयो गुफुर जानाय बेबो गोसोमथारमोन हुनानै गुफुर खालामबाय बेखौबो दा उनावहाय गुफुर खालामसै आरोना बिराद आखाइ रेवसोयो ओमफ्रायो हुनायावहाय आखायानो बारा जोर गैथारा आंहा बेखौ दा मोनखांबाथाय साबसिन गुफुर होथारनोसै बेखौबो ओरैजाय लेस्रा फ्राय खालामनो नागिरदों नै बानलाबो जाख' हायिया मोनगुलांजोब्बाय जाग्रा गैया नालाय माहायानो थोयो एसेयानो फुदुंनानै जाबाय माथो जिलि जोना बुलुआ ना मिनिनाया गन्थं नाखोलायदों नै 1 2 3 go जेन 1 2 3 go जेन 1 2 3 go जेन ना मैथा गेलेलायबाय दायसो मैथाया हालुवाबो नांगौ
1, 2, 3, go, jam. 1, 2, 3, go, jam. Jam, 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 mà nó gà với nó không làm bài nào nó mà nó gà với không làm con trẻ nó gà với nào mà hả hello nào mà đấy hello nó cái cái gì nó không làm cái đó cái gì đó con nắn lại đúng rồi asal kan ya mày thật rằng là cái tháo mình mày này chả hả आलासिफोरनो खामखौ खुरखांबाय आलासिफोराथ' सानैल'सो ओमफ्राय लोगोआव आं जाफागोन आरो ओमफ्राय आइटेमफोरा मा मा बेखौ एसे देखायनोसै बियो जाहैबाय दालि खुमब्रा मैथा ना पापड़ आलु बाथोन लेस्रा संख्रि बानलु बारा आइटेम गैया आरोना सिम्पोल आइटेम बेखिनियानो ai lại cho lại cái cái này có bé hai chừng chú lại bé này thật đấy qua gì thật nơi bía ai ông đi dương cứ bên nữa bà đã bị tiền đừng ăn mình dây ra này mà phải ấy thì đi phải bà ao bị dây mà phải đây phải lo này rất là này thì cũng dễ nở một từ là từ đấy chả sập đời đi mình đã hình trai ra thế nào mà ui mà bà không chút không mà ra rồi cái xe cái này nữa lại thật nè ra gần đây lắm rồi không bằng sự cái sudah bao vậy sự mới ra xin tiền cái sudah ra được đấy mà nó này nè Sonia Sonia ra được ra cái này thế hôm nay được cái gì mà đang lại đâu đi अखाया ओरैबायदि ज्राव ज्राव हानानै होबाय आलासिफोरा जेन तेन जोखाम जाखांबाय आरोना मोनहैस्लाबगोन ना मोनहैस्लाबासैथाय लामा ससेयावनो मोनदोंमोन सि जालांबायसोदां सेस्लाखौबो जेन तेन सिबग'नानै लानो हाबाय जि दाखोर ब्रेव ब्रेव दंमोन बिलाइ सिरिनाय दंसैमोन ओमफ्राय सिबग'ना लानो हाबाय आरोना नै नङाबा एकदम लेथ्रा नुथारसिगौमोन दिनै भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोरा जायखिजाया दिनै भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय